Hello my dear students, तो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो क्लास 10 नि लेसन 1 खौ जों डिसकासन खालामगोन। थामहिनबा लेसन 1 खौ जों अलरेडि डिसकासन खालामखानानै दङ। बेनि जोंना प्लेलिस्टखौ डिसक्रिप्शन बक्सआव होनाय दंखायो। नोंथांमोना प्लेलिस्ट जुदि नांगौबा बे चैप्टारनि थांनानै नायनो हागोन थुनानै लिंकखौ। तो दिनै जों बे भिडिअखौ लाबोनायनि ओंथियानो जाहैबाय दा जों बयबो मिथिदों जोंना चैप्टारा चेन्ज जादों एसे माने चैप्टाराव मोननैसो कुइसन जोंना एड खालामदों। तो बेखायनो दा गोदान भिडिअ लाबोनो गोनां जादों दिनै। तो जोंनिया दा गोबाव खालामालासिनो बे जा चैप्टाराव जोंनिया गोदान कुइसन एड खालामदों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै जा जोंनो फर्मुला गोनांथि जों बेखौ सावरायगोन। तो दा थारबुंथि 1.1 जोंनिया मा दोङो सानलुलि खान्थिनि गुदि थारबुंथि बेखौ मा होनना बुङो बेखौ जोङो जथाय अनजिमाफोरखौ रोदा अनजिमानि सानजाब गासै महरै फोरमायनो हायो आरो बिसोर मा जायोनो जोंनिया एखुथा जायोनो। तो भेरि इजि नैबे बुजिनो थाखाय दा जेनेबा दा 2 सानजाब जों मा नायखो 3 दा नैयाबो रोदा अनजिमा 3आबो रोदा अनजिमा। दा जों 6 जथाय अनजिमा जों मानो जाखो होनना जुदि बुंनो थाङोबा जोङो सानलुलि खान्थिनि गुदि थारबुंथि महरै 6खौ जोङो रोदा अनजिमानि सानजाब गासै महरै जोङो फोरमायनो हायो। फर एग्जांपल 2 सानजाब 3 बेनो आरो बेनि ओंथिया। तो इनिफ्राय जोंनिया नेक्स्ट जों मिथिनांगोन HCF आरो LCM। HCF माने तो जोंनिया देसासा होनना बुंगोन, LCM माने दुसासा। HCF आ एकदम भेरि सिम्पल। दा बेबायदि आगोसार सानजाब जोंनिया HCF खौ जेब्ला नायनो थाङो जों बेखौ जों सावरायखागोन जेब्ला कुइसन मोनफायो अब्लाबो जोङो बुंनो थाङोबा आगोसार रोदा सानजाबगिरि फोरनि दुइसिन थाखोमानखौ जों मा दुइसिन थाखोमाननि सानजाब गासैखौ जोङो HCF महरै लानाय जागोन। आरो LCM होनना बुंनो थाङोबा लोब्बा थानाय मोनफ्रोमबो रोदा सानजाबगिरिनि देरसिन थाखोमाननि सानजाब गासैखौ जोङो LCM होननानै लानाय जागोन। तो दा जोङो दा फार्स्ट कुइसननिफ्राय जोङो एसे बुंना होनोसै आङो। दा फार्स्ट कुइसनाव 1.1 जोंनिया मा दङ? दा 1.1 जोंनिया सानजाबगिरि बिजिनो होदो मोनसे सानजाबगिरि महरै फोरमायनो होदो। दा 140 140 जों जुदि सानजाब गासै महरै जुदि फोरमायोबा दानिया नेव आं बरियानो नेव खालामखानाय होननाय दोङो हा आरो बेफोर कुइसनखौ जों अलरेडि सिगांनो खालामखादों। तो ओंखायनो आं बार बांद्राय बुजायबांलिया। नै भिडिअनि गेजेरजों जोङो गोदान कुइसन जा एड खालामदो बेखौसो डिसकासन खालामनो नागिरदों। तो ओंखायनो जुदि नैफोर कुइसनखौ हायाबा नोंथांमोना आगोलनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। जोङो लिंकखौ होना होगोन बे भिडिअनि बा प्लेलिस्टनि। तो दा बुंनो थाङोबा दा 2 जों 7 सानजाबानिया जुदि आं बुङोबा 2 जों जेब्ला 7 सानजाबा 14 मोनो। दा 2 सानजाब 0 2 सानजाब 3 6 1 आग्लायबायथिं थांबा 0 दों 1 जों 10 जाहैबाय। जेनेबा 2 सानजाब 5 10 इनिफ्राय 5 सानजाब 7 35 दा 2 2 5 7 दा 2 आ मोननै जाहैबाय 5 जाहैबाय 7 आरो मोनसे खोथा गोसो लाखिबाय जों जेब्ला LCM आरो HCF दिहुननो थांगोन अब्ला नैबायदि सानजाबगिरि बिजिरनायखौ रोंनांगोन। तो सानजाबगिरि बिजिरनायखौनो जुदि रोङाबा नोङो LCM आरो HCF खौ नोङो दिहुननो हानाय नङा। तो ओंखायनो आं रिक्वेस्ट खालामो बयखौबो फरायसाफोरखौ जे नोंथांमोना आगोलनि भिडिअफोरखौ नायना ला आरो सानजाबगिरिखौ सोलोंनानै लाबानो जाबाय। अके। तो नैयाव नायबाबो हमनो हागोन। दा नैयाव जोंनिया बरानो लिरखानानै दङ। दा 2 जों 7 सानजाबा 14 तो 1 आग्लायबाय 1 जों 6 जों 16 जाहैबाय। दा 2 सानजाब 8 16 बेबायदि खालामनानै बुजिनो ट्राय खालामबानो जाबाय। अके। तो ओमफ्राय नेक्स्टआव नायदों। नेक्स्टआव जोंनिया LCM आरो HCF दिहुननो होदो। तो बेवहायबो जोङो बांद्राय गोबाव खालामा। दा LCM आरो HCF खौ नैबायदि सानजाबगिरि बिजिरनो रोंखानांगोन होनना बुंदों दानिया आं। दा 26 आरो 91 निखौ जेब्ला जों दिहुनो दा 26 निया 2 सानजाब 13 22 जाबाय। 91 निया 7 सानजाब 13 91 जाबाय। दा होमबा नाय बेवहायबो थानायखौ HCF आव लिरगोन जोङो। नाथाय बाट जोङो HCF आव जों दुइसिन मोनसेखौ लागोन। अके। दा दुइसिन होनाय लोगो दा नैयाव 13 मोननैबो एखे जाना दङ। तो जों दुइसिन बेवहाय जों नागिरना मोना बेबायदि एखेबालाय जोङो जायखिजाया मोनसे लाबानो जाबाय 13। तो आरो इनिफ्राय LCM खौ जेब्ला लायो जोंना लोब्बा थानाय बयखौबो लानांगोन। बेवहायबो थानाय बेबायदि खोथा गैया। जों लोब्बा थानाय गासैखौबो लानांगोन। नाथाय सोर सासेखौ लानांगोन जोङो देरसिन सोरखौ लागोन जोङो देरसिनखौ। अके। दा होमबा जोंना नाय 13 फैखाबाय बार 2आबो फैगोन 7आबो फैगोन। बेयाव जोंनिया बांद्राय साननो गोनां गैला। इनिफ्राय जेब्ला फोरमान खालामनो होदो इनि उनाव जोंनिया मा फोरमान खालामनो होदो जे LCM into HCF इज इक्वल टू मोननै अनजिमानि सानजाब गासै।
दा जोङो बेखौ फोरमान बेखौ नाय बे जोंनिया कुइसनाव होनाय दंखायोबाबो बेखौ एज ए फर्मुला महरै नोंथांमोना बयबो गोसोआव लाखिबानो जाबाय मा फर्मुला एलसिएम सानजाब एचसिएफ इज इकुवेल टु मा मोननै अनजिमानि सानजाब गासै अके दा फोरमान खालामनायाव जोङो एलएचएस माने लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरग्रोबाय एलसिएम इन्टु एचसिएफ दा एलसिएमनि 183 आरो 13खौ एचसिएफखौ फज'नानै जों सानजाबना होबा 2 3 6 6 नाय जों जिहेतु बयबो क्लास 10 नि स्टुडेन्ट थ' ओंखायनो मोननैखौ नों सानजाबनायखौ रोंखागौ होनना हमना लादों आङो थ' बेनि उनाव आरएचएसखौ जेब्ला जों नायो मोननै अनजिमानि सानजाब गासैनिया थ' बेवहाय जोंनिया 26 सानजाब 91 दा जोंना मोननै अनजिमाया 26 आरो 91 मोन दा बे मोननैखौ सानजाबबा 2 3 6 6 दा बिसोर मोननैया समान जाबाय जों बेखौनो फोरमान खालामनो दे अके दा बिनि उनाव जेब्ला जोङो 510 आरो 92खौ जेब्ला नायो ना आं एसे फर्मुला बायदि लिरनोसै हा दा नैखौ जोङो जुदि लिरोबा नैबेथ' जोंनिया 2 3 5 17खौनो मोनबाय दा खिन्थु नाथाय नैखौ जों लिरोबा 2नि सायाव मा जागोन बे 2 बेनिफ्राय मा जागोन नैबे 23 अके दा बेनिफ्राय जों नाय एचसिएफ होनाय लोगो बेयावबो थानाय दा नैया नैयावबो दङ बेनिफ्राय नैया नैयावबो दङ खिन्थु उन्दै मोनसे मा मोनसे नैयावथ' नैया मोननै दङ नैयाव नैया मोनसे थ' उन्दैया जोंनिया मोनसे ओंखायनो जोङो एचसिएफआव 2 जायो माने बेवहायबो थानायखौ एचसिएफ होनना बुंगोन हा एचसिएफ महरै लागोन आरो सोर सासेखौ लागोन दुइसिन मोनसेखौ दा नैया नैयाव मोनसेल' दङ नैयाव मोननै दङ दा नै मोनसेखौ लाबाय आरो अके दा एलसिएम होनना बुंनो थाङोबा जोंनिया बेवहायबो थानाय खोथा गैया लोब्बा थानाय बयखौबो लागोन नाथाय जोंनिया देरसिनखौ लागोन दा आं नै मोनसेखौ दानना होनसै बुजिनो थाखाय मोजां लिरनोसै दा बेवहायबो थानायखौ फार्स्टआव नायग्रोनोसै दा नैया देरसिन थ' मोननै थानायखौ नैयाव लाबाय जोंनिया मोननै थानाय ओमफ्राय बाखि लोब्बा गैयै माने लोब्बा थानाय गासैखौबो लानोसै ओमफ्राय 3 लानांगोन नैयाव 3 फैगोन बेनिफ्राय 5आबो फैगोन बेनिफ्राय 17आबो फैगोन बेनिफ्राय फाइनेलि 23आबो फैगोन थ' बेखिनिया गासै सानजाबबा नोङो 2 3 4 6 लाथिख' मोनबाय अके दा बेखिनिया जोंनिया साननैखिनिखौ फोरमानखौ आं बुंबाय थाला नोंसोर नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना थ' बेनि उनाव नेक्स्ट नैयावबो आं बुंना होनसै नैयावबो एसे मडिफाइ खालामसै अके आं जुदि नैखौ लिरोबा आङो नैया मोनब्रै दं दा नैखौ आं लिरोबा नैबायदि लिरनो हायो नैखौ 2नि सायाव मोनब्रै जाहैबाय ना अके थ' बेनिफ्राय 3आथ' 3 जाबाय बेनिफ्राय 7आ 7 जाबाय बेनिफ्राय नैखौबो जों लिरनो हायो नै मोनसेखौबो जोंनिया नैयाथ' 2 थागोन बेनिफ्राय 3आ गैया दङ मोनथाम अके मोनथाम दं दा बेनिफ्राय नाय मोनबेसे दं होनबा मोनथाम दा ओमफ्राय एचसिएफ होनाय लोगो लोगो एचसिएफ समान मा लिरनांगौ जोङो बेवहायबो थानाय नाथाय जोंनिया उन्दैखौ लिरगोन दुइसिनखौ दा नैया बेवहायबो दङ मोनसे थानायखौ लाबाय नैया दुइसिनखौ अके ओमफ्राय 3आबो बेवहायबो दङ दुइसिना से थानाया थ' बेखौ लाबाय ओमफ्राय 6 जाबाय दा नै एलसिएम होनना बुंनो थाङोबा बेखौ जोङो देरसिनखौ लानांगोन थ' 2नि सायाव मा फैगोन जोंनिया 2नि सायाव 4 फैगोन अके बेनिफ्राय 3नि सायाव मा फैगोन बेयो 3नि सायाव 3आ फैगोन देरसिनखौ लानांगौ बेनिफ्राय नैयाव मा फैगोन लास्ट फाइनेलि 7 जेब्ला जों बेखौ सानजाबनो हायो जों मोनगोन 3025 थ' बेबायदिनो गासैखौबो खालामना लाबानो जाबाय आं दिन्थिनो हालांसै दा 12 15 21आबो नैबायदिनो जागोन नायबानो जाबाय नैयाव दैखौबो जोङो जुदि मडिफाइ खालामबा एसे मडिफाइ खालामनो हायो नैखौ जुदि जों जेब्ला खालामनाया नैखौ 2नि सायाव 2 मोनबाय जेनेबा बेनिफ्राय आरो नै मा जागोन 3 दा नैया 3आ नैयावबो दङ बेवहायबो दङ लोब्बा थानाय गासैखौबो लानांगोन एचसिएफआ 3 जाबाय ओमफ्राय एलएचएस नङा एलसिएमआ जोंनिया नैखौ दाना होनसै आं बेखौ डाइरेक्ट लिरना बुजिनो थाखाय एलसिएमआ जोंनिया मा जागोन नङा नैबायदि लिरबाबो राइटआनो जोंनिया बाट आं मा गोदै फर्मुला महरै लिरना होखानोसै दा नोंथांमोननो दा नैया देरसिनखौ लानांगोन 2नि सायाव 2 फैबाय अके बा 3आ मोनसेल' दंखायो नट सिन्था गैया बेखौ थ' बेनिफ्राय 5 बेनिफ्राय मा 7 बेखिनिखौ गासै सानजाबनो हाबा 420 मोनबाय अके थ' बेबायदिनो गासैखौ खालामबानो जाबाय बेनिफ्राय दा नैयाव नाय 17खौ जों से सानजाब 17 नैगोना नैयाव जोंनिया कमन हिसाबै दङ 1 दङ ओंखायनो बिनि एन्सारा 1 जाबाय अके थ' बेखिनियानो जोंनिया बे थ' बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बाखि 4 नाम्बारा सेम जोंनिया 4 नाम्बाराबो जोंनिया सेम जुदि आं 4 नाम्बार कुइसनखौ जुदि खालामोब्ला मा जागोन बे नाय दा बेवहाय मा खालामनो होनाय दं दि एचसिएफआ बिसिनि 9 होनाय दङ दा एलसिएमखौ दिहुननांगौ दा बेवहाय जोंनिया बर'आ लिरदों जे जों मिथिगौ जे एलसिएम सानजाब एचसिएफ समान मा मोननै अनजिमानि सानजाब गासै एलसिएमआथ' एलसिएम थाखाबाय एचसिएफआ जोंनिया होनाय दङ 9खौ फज'बाय ओमफ्राय मोननै अनजिमाया सानजाब गासै दा मोननै अनजिमाया मामोन 3006 बेनिफ्राय 657निया सानजाबबाय दा ओमफ्राय 9खौ जोंना बारा नाय जाफैबाय 306खौ जोङो 9जों रानबा 34 मोनबाय दा बेबायदि सानजाबबा फाइनेलि जों मा मोनखो 2 2 3 3 9 अके दा ओमफ्राय नै 5 नाम्बारनि कुइसनाबो इम्परटेन्ट 5 नाम्बारखौ आं एसे बुजायना होनसै दा 5 नाम्बारखौ जेब्ला खालामनो थाङो नोंनियाव मा नायनांगोन जोंना नैयाव इम्परटेन्टआनो जाहैबाय जोंनिया
0 लाथिख' जों जोबोना जोबा जोंनिया चेक खालामनो होदो जेब्ला नैया 6 नि सायाव n दोङो ना 6 to the power n नै n खो नोङो मिथिंगा अनजिमा लानो होदो ओके जेब्ला नै n आव मिथिंगा अनजिमा होननाय लोगो लोगोना दा नाय नोङो 6 नि सायाव 1 लानो हायो 6 नि सायाव 2 लानो हायो 6 नि सायाव 3 लानो हायो बेबायदि जुदि लायोबा नैबे 6 मोनबाय नैबे 36 मोनबाय बेनिफ्राय नैबे मा जागोन 216 मोनबाय बेबायदि नाय लास्टआव जोंनिया मुंसेनि नखराव लाथिख' दङना गैया बेबायदि नोंखौ सोंदों आरो जे मुंसेनि नखराव लास्टआव जोंनिया जे लाथिख' सानजिमाजों जोंनिया जोबनाय जानो हाहैनाया सोंदों थ' मोनसे बाथ्रा बेयाव मोनसेल' बाथ्रा गोसो लाखिनांगोन जे जायखिजाया अनजिमायावनो जुदि लास्टआव जुदि लाथिख' थायोब्ला बियो 2 आरो सोरदो रानजानांगोन जाना 5 जों रानजानांगोन सोरदो रानजानांगोन 2 आरो 5 थ' माग्रै मिथिनाय जों जेब्ला 10 समान मालिनाय 2 सानजाब 5 2 आरो 5 थाथारनांगोन सानजाबगिरि महरै देट मिन्स 2 आरो 5 जों रानजानांगोन जायखिजाया लाजायो नोंथाङा 110 लाबाबो बेखौ नायनो हायो जों मा मोनगोन 2 सानजाब 5 सानजाब 11 15 ओके बेखिनि मोनबाय दानियाव जोङो बुंनो थाङोबा 2 आरो 5 थाखागोन जायखिजाया लाथिख' उनथिं थानाय आरोना थ' ओंखायनो ओमफ्राय मा लिखो आंनियाव दा बेखौ आं नैबायदि लिरनोसै नाय दा जुदि 60 n अनजिमाया जायखिजाया अनजिमा n नि थाखाय लाथिख' सानजिमाजों जोबनांगौब्ला अब्ला बियो 5 आरो 2 जों राननो हानाय जागोन माने राननो हानाय जाखागोन आरो बे ओके नाथाय जेब्ला जों 60 n खौ सानजाबगिरि बिजिरनाय खालामो माने सेफायो 2 आरो 3 मोनबाय बेखायनो सानलुलि खान्थिनि गुदिथार बुंथिनि एखुथाथिया थिरांथा होयो दि 60 n सानजाबगिरि बिजिरनायाव रोदा बाया थाया बेखायनो n मिथिंगा अनजिमा मोनबो गैया जायनि थाखाय 60 n आ लाथिख' सानजिमाजों जोबथा होया थ' बेबायदि लिरबानो जाबाय थ' ओमफ्राय आरो मोनसे एग्जाम्पलाव माबा दङ हा मोनसे कुइसन दङ एग्जाम्पल माने बिदिन्थियाव आरोना 4 to the power n दङ मा दङ 4 to the power n दा जुदि 4 to the power n होबा नै 6 to the power n आव नोंथांमोना जास्ट 4 to the power n लिरबानो जाबाय बाखि सेम बेनिफ्राय नैबे 4 to the power n फैगोन बेबो ओमफ्राय नैबे 4 to the power n बाखि सेम जागोन ओमफ्राय जेब्ला नै 6 to the power n नियाव लिरदों नालाय बेबो 4 to the power n जागोन ओमफ्राय नैयाव 2 सानजाबनियाव मा जागोन 2 जागोन जुदि नैयाव जुदि 4 जायोबा मा जायगोन थिं 2 सानजाब 2 जायगोन ओके थ' ओमफ्राय नेक्स्ट कुइसन नायलायदो नेक्स्ट कुइसनफोरखौ आं बांद्राय बुजाया मानोना बेखौ जों अलरेडि बुजायखानाय होनाय जाबाय बेफोरखौ ओके आरो 2 नाम्बार कुइसनखौबो जों खालामखाना होनाय जादों आगोलनि प्लेलिस्टफोरखौ नायना लाबानो जाबाय दा कुइसन गोदान मा एड खालामदों जों बेखौसो नायनोसै दा 7 नाम्बार बेनिफ्राय नैबे 8 नाम्बारनि नैबे 1 नैया 8 नाम्बारनि 1 एन्सारा नैबे दङ 8 नाम्बारनि 2 एन्सारा नैबे दङ ओके बेनिफ्राय इथिं दङ नैया सरि 8 नाम्बारनि 3 दङ 8 नाम्बारनि 4 दङ बेनिफ्राय 8 नाम्बारनि 5 6 आलासि दङ हा 8 नाम्बारा बेखौ जों अलरेडि बुजायखाबाय थ' आं बुजायबाय थालिया जुदि नांगौबा भिडिअखौ जुदि मोनाखैबा आं प्लेलिस्टनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होनाय दङ हा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो 2 लेसननि गासै जोंनिया भिडिअआनो फैजोबगोन थ' बेवहाय थांनानै नायबानो जाबाय जायफोरा बुजिया दा जोंनिया गोदान कुइसन महरै मा होनाय दङ 9 नाम्बारनिफ्राय जोंनिया गोदान कुइसन होनाय दङ दा 9 नाम्बाराव मा होनदों बेखौ जों सावरायनोसै एसे 9 नाम्बाराव होनाय दङ जे मोनब्रै सानजिमा गोनां देरसिन अनजिमाखौ दिहुन जाय 18 24 आरो 36 जों आबुङै रानजायो थ' बिनि जोङो बेखौ सिम्पल बे जों 18खौ जों 18 24 36 नि दुसासा दिहुनबाय दुसासा मानो दिहुननांगौनाय जोङो जायखिजाया अनजिमाजों रानजानाय बुंनो थाङोबा जोङो नाय नैजोंबो बेजोंबो चेक खालामबाय थानो जोङो हानाय नङा मोनथामजोंबो जोङो चेक खालामस्लाय जों दुसासा दिहुनबानो जों मिन्थिगोन जे जुदि मोनसे अनजिमाया 70 माने 72 जों जुदि रानजायोब्ला बै अनजिमाया 18 जोंबो रानजागोन 24 जोंबो रानजागोन आरो 36 जोंबो रानजागोन थ' ओंखायनो नैबायदि कुइसन जुदि फैयोबा एलसिएम दिहुनना लाबानो जाबाय आरो बै एलसिएम दिहुननायजों माने जोङो जिहेतु जोंनिया सानजिमा गोनां मोनब्रै सानजिमा गोनां जिहेतु लानो होदो मोनब्रै सानजिमा होननो थांबा जों बयबो मिथिगौ मोनब्रै सानजिमाया जोंनिया 9 मोनैया देरसिना जोंनिया नैबे जायो दा बे मोननै बायदि मोनब्रै सानजिमानि देरसिनखौ लानो होदो जोंनो दा देरसिनखौ लाबाबो जाया जोङो बै देरसिनखौ ओरैबायदि देरसिनखौ लानो होदो जाय देरसिना नै मोनथाम अनजिमाजों रानजागोन थ' बे मोनथाम अनजिमाजों जों मोनफा जोंथ' चेक खालामजोबना बिराद टाइम थांगोन थ' ओंखायनो बेबायदि कुइसनाव जोङो गासैनिबो रानजानायनि थाखाय जोङो एलसिएमखौ दिहुनग्रोना लानांगोन दा बै 72 जों जोंनिया नैखौ राननानै जों मा मोनो जेब्ला नोङो 9 मोनब्रैखौ 72 रानगोन जोङो
रानखोन्दा महरै मा थाखो 63 नानो नैबे एक्जेक्टलि जोंनिया आबुङै रानजाया थ' आबुङै रानजानांगौबा मोनब्रै गुखौ जोङो मोनब्रै गुनिफ्राय जोङो 63खौ दानख'ना होनांगोन ओंखायनो लिरबाय आङो 18 24 आरो 36 जों आबुङै रानजाग्रा मोनब्रै सानजिमा गोनां देरसिन अनजिमाया जाबाय निया दानख'ना होनानै जों मा मोनखो 9 9 3 आरो 6 दा जोंना 9 9 3 6 खौ 18 जोंबो रानजागोन 24 जोंबो रानजागोन आरो 36 जोंबो रानजागोन थ' नेक्स्ट कुइसन दा नेक्स्ट कुइसन जोंनिया नायदो नैबे एमसिकिउ नेक्स्ट कुइसननिफ्राय एमसिकिउ दा जोंनिया मा होनदों नियाव 1 2 4 5 आनो पि आरो किउ अनजिमा मोननैनि सानजाबगिरि नाय बेखौ बिराद इजि जायो जुदि जोंनिया नाय मोनसे बाथ्रा गोसो लाखिबि जुदि x नि सानजाबगिरिया जुदि a आरो जुदि b जायोबा मोनसे फर्मुला हिसाबै गोसो लाखिबि जुदि नै x अनजिमानि सानजाबगिरिया a आरो जुदि b जायोबा जोङो x समान मा लिरनाय जाना a सानजाब b नैखौ लिरनाय बेखौ गोसो लाखिबि फर एग्जांपल जुदि लायोबा नाय दा जोङो 2 नि सानजाबगिरिया एग्जांपल सोदो नैबे 2 नि सानजाबगिरिया 2 आरो मा 3 नंगौ नङा 2 आबो 2 नि सानजाबगिरि 3 आबो 2 नि सानजाबगिरि ओके दा होमबा बेखौ जोङो 2 सानजाब 3 नैया समान 6 नैबायदि लिरनो हायो दा होमबा जोङो जायखिजाया मोननै अनजिमाया गुबुन मोनसे अनजिमानि सानजाबगिरि जायोबा बै अनजिमा मोननैखौ जेब्ला सानजाबना होयो बै अनजिमाखौ मोनफिनगोन ओके दा ओंखायनो जोङो बेखौ सानजाबनाया जोंनिया सैथो जागोन बाट जोंनिया नै दाजाबनायाबो रं जागोन दानख'नायाबो रं राननायाबो रं थ' अपसन 3 आ जोंनिया कारेक्ट जागोन डेट मिन्स अपसन ए इज द कारेक्ट एन्सार ओके ओमफ्राय नेक्स्टआव जोंनिया माने जइन खालामनो होदों पि अनजिमा जाय रोदा एबा जथाय नङा थ' बे जोंनिया से नाम्बार नै 1निया से जागोन सेया जोंनिया जथायबो नङा रोदाबो नङा दा जथाय आरो रोदाखौ नों मिथिनो थाङोबा जथायखौ माखौ होनना बुङो जाय अनजिमाया से आरो नैनि जाय अनजिमाया से आरो गावनि अनगायैबो गुबुन अनजिमाजों रानजायो बेखौनो जथाय होनना बुङो आरो बै जथायनि अपोजिट माने बिनि उल्था होनना बुंनो थाङोबा बेखौ जोङो मा होनना बुङो रोदा अनजिमा होनना बुङो दा रोदा माने मा से आरो गावजों रानजागोन जेनेबा 2 मोनगोन 3 मोनगोन 5 बेफोर रोदा आरो जथाय माने 4 बेनिफ्राय 6 बेनिफ्राय 8 बेफोर जोंनिया जथाय माने मा से आरो गावजोंनि अनगायैबो नैबे 1 जों रानजायो 2 जों रानजायो 4 जों रानजायो निया से आरो गावाथ' थाखागोन बेनिफ्राय 2 जोंबो रानजाबाय ओके बेबायदिखौ जथाय होनना बुङो मोनसेल' रोदा मोनसेल' जरा रोदा अनजिमाया जोंनिया नैबे जागोन 2आ बेनिफ्राय 12 15 आरो 21 नि HCF आ दिहुननो होदों दा नोङो 12 15 आरो 21 नि HCF खौथ' बयबो मिथिखाबाय जोंना 12 खौ जों मा लिरनो हायो 12 खौ जों मा लिरनो हायो 2 नि सायाव स्कुवेर बेनिफ्राय आरो मा लिरनो हायो जोङो 3 लिरनो हायो 2 सानजाब 2 4 4 सानजाब 3 12 बेनिफ्राय 15 खौ जों मा लिरनो हायो जों लिरनो हायो 15 खौ 3 सानजाब 5 अके राइट बेनिफ्राय 21 खौ लिरनो हायो जोङो 3 सानजाब 7 दा जोंनिया HCF खौ नांगौ HCF थानायबाथ' जोंना बेवहायबो बयबो थानांगोन दानिया 3 आ जोंनिया गासै मोनथामावबो दङ अके दा होमबा जोंनिया नैबे अपसना जोंनिया 3 जागोन नैबे दा ओमफ्राय 9 आरो 9 नि एलसिएमआथ' 18 जाखागोन अके नैबेनो जाहैखाबाय बेखौ बुंनो लागा गैया थ' ओंखायनो अपसन जोंनिया माबे एआनो जागोन कारेक्ट पि आ 4 बेनिफ्राय किउ आ 3 बेनिफ्राय आर आ जोंनिया 2 अके इभेन राइट दा ओमफ्राय 12 खौ नायलायनोसै 12 मा दङ जोंनिया गायनि माबे बुंथिया गेबें एबा नंखाय अके गेबें नङाबा नंखाय माबे बेखौ सोंदों दा मोननै फारि मिथिंगा अनजिमानि HCF आ सेनो बे बिराद इम्पर्टेन्ट जायो बेखौ आं बुजायनो थाखाय नैखिनाखौ मोनना लानोसै दा बेखौबो जोङो इजियानो बे दा मोननै फारि होनाय लोगो लोगो नायदो दै गोसो बि इम्पर्टेन्ट दा मोननै फारि होनाय लोगो लोगो आं मोननै फारि जायखिजाया लानोसै 3 आरो 4 बेखौबो लाजायो दा फारि होनाय लोगो लोगो बेबायदियाना 3 4 दा आं 5 खौ लायोबा 5 नि उनाव सोर मोनगोनथ' दा नैफोरो जोंनिया लोगो रोदा दै नैफोर अनजिमाफोरा लोगो रोदा जायो दा लोगो रोदानि जोंनिया आगोसार महरै सेया थागोन माने मा माने 3 आरो 4 खौ रावजोंबो रानजाया सेनि अनगायै बेखौ लोगो रोदा होनना बुङो बर'यै दा 5 आरो 6 आबो जोंनिया रावजोंबो रानजाया थ' ओंखायनो बिसोरनि HCF आ मा जायो से माने सेजोंल'सो रानजागोन बिसोरो अके दा नैया नेव होदों किउ होदों लोगो रोदा सोदोबखौ नैया नेव होदों लोगो रोदा माने बिनि HCF आ 1 आनो जागोन मानो होनना बुंबा बे लोगो रोदाफोरखौ 3 सेनि अनगायै रावजोंबो रानजाया
दा बेलेगखौ लाजायो दा 3 4 5 6 बेबायदि लादों नों 10 आरो 11 नाय गासैबो अनजिमाफोरानो जोङो सेनि अनगायै रावदों जाला माने बेफोरखौ जोङो फारि मिथिंगा अनजिमा होनना बुङो दै मा होनना बुङो जों बेखौ फारि मिथिंगा अनजिमा ओके दा मोननैबो पि आरो किउ मोननैबो गेबें जोंनिया अपसन नाम्बार सि आ कारेक्ट जागोन नैनिया माबे कारेक्ट जागोन जोंनिया अपसन नाम्बार सि आ कारेक्ट एन्सार ओके नेक्स्ट कुइसन नैबे तो बिराद इजि कुइसन हा जोंनिया नैयाव पि इज इक्वल टू ए बि स्क्वेयर होनाय दङ ओमफ्राय किउ इज इक्वल टू बि स्क्वेयर ए स्क्वेयर बि होनाय दङ बेखौ आं एसे बुजायना होनसै ओरैनो दा जोंनिया पि समान मा होनाय दङ पि समान ए बि स्क्वेयर तो ओमफ्राय किउ समान मा होनाय दङ ए स्क्वेयर बि आं नोंसोरखौ मा होनदोंमोन जे एलसिएम जुदि नांगौबा जोंनिया लोब्बा थानाय गासैखौबो लागोन नाथाय जों देरसिन मोनसेखौ लागोन दा ए आ बेवहायबो दङ देरसिना नियाव मोनसे दङ नियाव मोननै दङ सोर सासेया देरसिन ए स्क्वेयरा तो जोङो एलसिएम होनना बुङो दा देरसिनखौ लानांगोन ए स्क्वेयर लाबाय एबार दा बि आ बेवहायबो दङ देरसिना सोर सासेया नै गोनाङा तो जोंनि एन्सारा जाबाय एलसिएमा ए स्क्वेयर आरो बि स्क्वेयर दैट मिन्स जोंनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी इनिफ्राय 14 नंबर क्वेश्चना बिराद इजि दै माय डियर स्टूडेंट 14 नंबर क्वेश्चनखौ जेब्ला जों बुंनो थाङो बेवहाय जों बेखौ सानजाबगिरि नायबानो जोङो मा होनदों एन्सारखौ मोननो हायो दै बेनि दा सानजाबगिरि महरै जुदि खालामबा नोङो 119 खौ सानजाबगिरि बिजिरबानो जाबाय जेब्ला जों नैखौ 119 खौ 7 जों जेब्ला रानगोन 7 सानजाब 7 जों जेब्ला रानसै दै 7 सानजाब नियाव 1 7 होबाय इथिं 40 गुनियाव 17 ओके दा 119 खौ जों मा लिरनो हायो 7 सानजाब 17 ओमफ्राय 105 खौ लालायनोसै 105 खौ दा जों रानना नायनांगोन आरो ना डाइरेक्टलिथ' जों बुंनो हाया 105 खौ 3 जों 3 सानजाब 3 9 3 सानजाब 5 इनिफ्राय नैबे मा 3 सानजाब 5 सानजाब मा 7 तो होमबा नै मा मोनखो 3 सानजाब 5 सानजाब 7 दा बेबायदि माने निउ मोननै दङ निउ मोनथाम दङ बेबायदि जोंखौ मा खालामनो जौगाफारि माने खमनिफ्राय बुरजा एसेनिफ्राय बुरजा जेनेबा निउ खैथा अनजिमा मोनखो मोननै निउ खैथा मोनखो मोनथाम बेबायदि निउ मोनसे नैया मोनसे मोननै निउ मोननै बायदि एसे बुजायनोसै आरो निउ मोनसे मोननै मोनथाम निउ मोनसे मोननै बेबायदि जोङो दा बेबायदिनो 4 6 2 खौ नायबा नै निउनो मोनगोन दै बेबायदि सानजाबगिरि नाय निउ दोंनो मोनब्रै मोनगोन तो ओमफ्राय 2 3 1 0 खौ नाय मोनबा मोनगोन तो ओंखायनो बिनि फारिया मा जागोन फार्स्टआव आर आ फैगोन सरि फार्स्टआव माबा जागोन पि आ फैगोन इनिफ्राय आर इनिफ्राय क्यू एस पि आर क्यू एस ओके दा पि आर क्यू एस आ बहा दं जोंनिया पि आर क्यू एस ओके जोंनिया ऑप्शन नंबर बी आ कारेक्ट जागोन माबे जागोन कारेक्टआ बी आ जौगाफारिजों साजायनोबा इनिफ्राय नेक्स्ट नायलायनोसै जुक्ति दङ 3 जुक्तियाव मा दं जोंनिया 3 आरो जिया लोगो रोदानो ओके 3 आरो जिया लोगो रोदा आं दानि बावैसो बुजायखांबाय जे लोगो रोदा जुदि जानांगौबा बे मा जानांगोन से आरो गावजों सेजोंल' रानजानांगोन जेब्ला जों नाय नोङो जेब्ला नों 3 आरो 10 खौ लायोबा बे सोरजोंबो रानजायो नामा रानजाला रावबो खारन जोंना 1 मालिनो हायो 3 सानजाब 1 ओमफ्राय 10 खौ मालिनो हायो बेखौबो जों लिरनो हायो 2 सानजाब 5 ओमफ्राय इथिं 7 लिरनो हायो दा सोर दङ दा बेवहायबो 1 दङ तो ओंखायनो जोङो बेखौ लोगो रोदा होननानै बुंनो हायो दा ओमफ्राय नेक्स्ट आरो मा दङ नायदो ए आरो बि आ लोगो रोदा जुदि बिसोरहा सिनि अनगा आगोजा सानजाबगिरि थाया बेबो राइट तो ओंखायनो मोननैबो राइट हा जोंनिया ओंखायनो जुक्ति ए आरो मोननैबो थार आरो जाहान आरा बिबुंथि एनि गेबें बेखेवथि ओके बे जाबाय जोंनिया एन्सारा ए आनो जागोन ओके मोननैबो सैथो आरो एनि आरा जाबाय बेखेवथि सेनि ओके जुक्ति एनि इनिफ्राय नेक्स्ट जोंनिया खालामनो थाङोबा नैबेथ' बिराद इजि दा जोंनिया फिल इन दा ब्लेंक बायदि दा 3नि एन्सारखौ जेब्ला नांगौ 3जों जोङो 2खौ सानजाबना होबानो जोंनि 3नि एन्सारखौ मोनगोन ओके दा जेब्ला 1 2 7 5 खौ 3जों सानजाबना होयोब्ला नायनोसै 3 सानजाब 5 15 1 थांबाय 21 22 2 थांबाय 6 8 ओमफ्राय 3 3825 बी इज द करेक्ट आंसर दा नै एक्स नि माना मा जागोन एक्स नि मान दिहुननो द बी ओमफ्राय वाइ नि मानखौ जेब्ला दिहुननो थाङो नै वाइ नि मानखौ जेब्ला दिहुननो थाङो 85 दों 4 2 5 खौ रानना होबानो जाबाय ओके
दा 85 दों जों जुदि बांद्राय राननो जुदि डाइरेक्टलि गोसो गैयाबा नै जों 5 सानजाबानो डाइरेक्ट मोनखागोन 5 सानजा 5 25 नै थांबाय 5 सानजा 40 40 दिनैदो 42 तो 4 2 5 नैया तो y नि माना जागोन जोंनिया a आ करेक्ट आन्सार ओमफ्राय z नि मानखौ जुदि लायोबा दा 5 जों मा सानजाबा 85 मोनगोन बेखौ रानना होबानो जाबाय ना जेब्ला जों 85 खौ 5 जों रानो 5 सानजाब 1 5 बेनिफ्राय 35 67 ओके 17 मोनबाय नै अपसना बी जोंनिया करेक्ट दा इनि उनाव जोङो मा खालामनो दो x + y + z मोनथामखौबो दाजाबनो दो दैट मीन्स x नि माना मा मोनदोंमोन जोङो x नि मानखौ 3825 बेनिफ्राय y नि मानखौ 5 मोनदोंमोन बेनिफ्राय नै नि मानखौ 17 मोनदोंमोन दा दाजाबना होनसै 5 5 10 नैबे 17 2 3 4 तो 3 8 नैबे जागोन 3 8 4 2 3 8 4 7 दे सरि 3 8 3847 ना ओके 3847 नैबे करेक्ट आन्सार जागोन ओके द इनिफ्राय 17 नम्बरनि आन्सारखौ आं नैयाव खालामखाना होनाय दोङो थ बेवहाय नायनोसै जोङो इजि आरोना बेबो जोंना एलसीएम माबा माबि दिहुननो होदो नायनोसै बेवहाय दा बेवहाय मा दिहुननो होदो जोंनिया मोनसे एनजिअ बेनि गेजेरारि मोनसे सावराय गुबुन गुबुन बेखिनिखौ फरायना लाबानो जागोनसै ना दा बिगियान इंराजि आरो सानखान्थि आयदानि बाहागो लाग्राफोरनि अनजिमाया फारि 60 84 आरो 108 मोनफ्रोम खथायाव एखे अनजिमानि नाय प्रिन्टिं मिस्टेक हा नोंसोरनि बिजाबावनो दङ बे आं डाइरेक्ट फट' खेबनानै नोंसोरनियाव लाबोदों नालाय अनजिमाया जाना दङ अनजिमा जानांगोन इयो बाहागो लाग्राफोरा फज'नांगोन आरो बिसोरनि गासैबो मोनफ्रोम आयदानिफ्राय जानांगोन मोनफ्रोम खथायाव फज'नाय बाहागो लाग्रानि बांसिन दा आं जुदि सर्टकाट बुङोबा बांसिन सोदोबा थायोबा बेवहाय जों मा दिहुननांगोन HCF दिहुनबानो जाबाय अके दा नैयाव जेब्ला आं HCF दिहुनो नैयाव बरायानो होना दोङो बांसिन अनजिमानि लाग्राफोरा HCF आ जोंनिया 60निया नैखिना जाहैबाय नैबे जाहैबाय इबे जाहैबाय दा HCF नांगौबा जोंना बेवहाय थानायखौ लानांगोन दुइसिनखौ लानांगोन दा नैया बेवहायबो दङ बेवहायबो दङ नैखौ लाबाय बा थामा गासैबो दङ खिन्थु दुइसिना मोनसेल' बेखौ लाबाय दा 12 मोनबाय आन्सारा अके तो नेक्स्टआव जोंनिया बे खुंथायनि थाखाय खमैबो बेसेबां अनजिमा खथा नांगोन दा जोंनिया नाय 12 जों खमैबो जुदि दिहुननो दोंबा गासैखौबो जोङो जा जोंनिया मा होनदों फरायसाफोरनि अनजिमाखौ जोङो मा होनखालाय रानना होबाय लास्टनिया 60 खौ ज'बो दाजाबनानै राननो हागोन हा नोंथांमोना जेनेबा 60 84 108 खौ खेबसेनो दाजाबनानै 12 दोबो रानजागोन दा जों इनिफ्राय बेबायदि रानाबा आरो एक्सट्रा राननानै लास्टआव दाजाबबाबो जोङो 20 मोननो हागोन तो ओमफ्राय लास्टआव दिहुननो होदों बिनि HCF आरो LCM दिहुननो होदों HCF आलाय मामोन आं दानो होनखादों HCF माने मा जोङो 12 मोनखाबाय अके बेनिफ्राय LCM जेब्ला लायो LCMखौ जेब्ला लायो लोब्बा थानाय गासैखौबो लागोन हा जोङो बेवहाय थानायफोरखौबो लागोन आरो गैयिखौबो लागोन जोङो दा जुदि बेवहाय थानायखौ लायोबा देरसिनखौ लानांगोन अके दा जोंना नैया बेवहायबो दङ समान दङ बेखौ जोङो 2खौनो लाबाय 2नि सायाव 2खौनो फैबायो अके इनिफ्राय जोंनिया थामा जोंना नैयाव मोनसे दङ इयाव मोननै दङ इयाव मोनथाम दङ थ' नै मोनथाम गोनांखौ लागोन देरसिनखौ लानांगोन नालाय LCMआव 2खौ लाबाय 5 आरो 7 थाखाबाय बारा सानजाबजोबनो हाबा 3780 मोनबाय बेनिफ्राय HCF आरो LCM नि सानजाब गासैखौ दिहुननो होदो दा नैबे HCF आ जोंनिया 12 LCM आ नैबे बेखौ मोननैखौ सानजाबनो हाबा 45360 बे जाबाय जोंनिया फाइनाल एन्सार तो जोङो नैबेनो लास्ट कुइसनमोन जोंनिया नै चेप्टारनि तो बेनिफ्राय बाखि उनथिं जोंनिया गैला तो ओंखायनो नाय जोङो नेक्स्ट भिडिअ बेबायदिनो 7.2खौ जोङो लानानै फैलायगोन तो ओंखायनो नोंथांमोना आरोबाव जुदि भिडिअ बेबायदि थाब लाबोनांगौबा कमेन्ट बक्सनि थ्रु जों खिन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे मोनसे खोथा बुंनो नागिरदों सोरबाफोर जुदि अफलाइन क्लास लानो नागिरदोंबा गरेस्वर एरियायाव नोंथांमोना गोरलै सलुसन कचिं इनस्टिट्यूटआव फैनाबोनोबो अफलाइन क्लासखौ लानो हागोन स' गोजोन्थों बाय बाय